खुलुमबाय आंनि अनजाग्रा लोगोफोर। उन्दुनायनि सिगां फंनैसो सावरायनाय बेवहाय नोंथांमोन बयखौबो आङो बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि टपिकआनो जाबाय जों माब्ला बे बुहुमनिफ्राय गोमोरलांगोन जों बयबो मोनथिस' हाया। इसोरा नोंथांमोनखौ आरो आंखौ जों बयखौबो माब्ला लेंहरगोन जों मोनथिस' हाया। बिनि बिसय फंनैसो सावरायनो थाखाय आं आखायाव लानाय जाबाय। बे बुहुमनिफ्राय माब्ला जोङो बिदाय लानांगोन जों बयबो मोनथिया। बे बुहुमनिफ्राय जों माब्ला गोमोरलांगोन जों बयबो मोनथिस' हाया। बे बुहुमनिफ्राय इसोरा जोंखौ माब्ला लेंहरगोन जों बयबो मोनथिस' हाया। आं सानो जुदि नोंथांमोना आरो आं जों बयबो जोंनि थैगोनखौ मोनथिग्रोनायमोनब्ला नोंथांमोनाबो आंबो जों बयबो जानोबो सुख मोननाय नङामोन, लोंनोबो सुख मोननाय नङामोन, उन्दुनोबो सुख मोननाय नङामोन, मावनो दांनोबो सुख मोननाय नङामोन। माथ्र जोङो बै समा माब्ला सफैयो, माब्ला थैगोन बेखौल'नो जोङो गोसोखांबाय थागौमोन, जोबोद गिगौमोन आरो जोङो जिखुनु जाया खामानि मावनो थाङोब्ला मोजाङै मावनो हानाय नङामोन। बिनिखायनो जानांगौ इसोरा नोंथांमोननि आरो आंनि जों बयनिबो थैनायखौ जोंनो मोनथिग्रोहोआखै। जों मोनथिगौ बयबो मानसि जानानै सुबुं जानानै थैनोखौ जोबोद गियो। जानांगौ माखासे मानसिफ्रा दुगा जानायजोंहाय गुबुनफोरनि सिगाङाव आं थैनो गिया, आं दाबो थैनो हायो बेफोरबायदि बुंब्लाबो बिसोरनि बै मैखुन सिङावहाय गोसो सिङावहाय जोबोद गिनाया थायो, गियो। रावबो थैनोखौ गियालाबानो थाया। आङो मोनसे पारिसआव दङमोन, पारिसफोर हिसाबै बे पारिसआव मोनसे गामियाव सासे ओरैबायदि गिदिर जब्रा जानानै दङमोन। आंखौ लेंहरबाय पाप स्कार लानो थाखै। आङो थांबाय आरो बे मानसिया गमामायैनो ओरैबायदि गोब्राब लोमजानानै दङमोन। बियो जेब्ला आं सहैयो खुनुरुखुम बियो आंजों पाप स्मान लाबाय, गावनि गासिबो पापफोरखौ बियो स्मान लाजोब्बाय। पाप स्कार लानायनि उनावहाय बे सुबुङा आंखौ बुंबाय, फादार आं जोबोद गिगासिनो दङ, आं माब्रै आंनि हिन्जाव आरो गथ' गथायखौ माब्रै आं गारनानै थांबावनांगौ जाखो आं मिथिया। आं जोबोद दुखु, आं जोबोद सिन्थायाव दंगासिनो दङ। बेबादि समावहाय आङो बेसेबां हायो बेसेबां बेखौ बुजायबाय, नों सिन्था खालामनो नाङा। थैनाय आरो थांनाया नोंनि आखाइयाव गैया, आंनावबो गैया, रावनावबो गैया। बे थैनाय आरो थांनाया माथ्र जाय जोंखौ सोरजिदों, जाय जोंखौ दाबाय बिनि आखाइयावसो दङ, बेनो जाबाय इसोर। दा बिनिखायनो सिन्था दाखालाम, गासिबो इसोरनि गोसोबादि जाजोबथों होननानै बेखौ बुजायबाय आरो बेजों लोगोसे गोबां बुजायबावबाय आङो। बेनि उनाव बियो लासै लासैनो आजावनो हमबाय, बोजबनो हमबाय आरो बेनि उनावहाय आङो पारिसआव थांफिनबाय। साननैनि उनाव बियो मा जाबाय, बे संसारखौ नागारनानै थांबाय, बे संसारनिफ्राय गोमोरलांबाय। दा आंनि अनजाग्रा लोगोफोर, बे बुहुमनिफ्राय जों गोमोरलाङोब्ला रोखोम रोखोम रुबै जों गोमोरलाङो। माखासेफ्रा गिदिर बेमारजों जब्रा जानायजों, माखासेफ्रा एक्सिडेन्ट जानायजों, माखासेफ्रा सौथुनानै थैनायजों, माखासेफ्रा गाव गावनि जिउखौनो बिसोरो लायो, सुइसाइड खालामनानै थैयो आरो बेबादिनो रोखोम रोखोमै दस्रा दस्रा रुबै बे बुहुमनिफ्राय मानसि सुबुंफ्रा गोमोरलाङो आरो इसोरा लेंहरो। दा बेवहाय बोराय बुरैनि खोथा गैया, उन्दैब्लाबो गथ'ब्लाबो देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरब्लाबो, हाबा जानायब्लाबो हाबा जायैब्लाबो, नायनो मोजांब्लाबो नायनो गाज्रिब्लाबो, माहाजोनब्लाबो गोरिबब्लाबो,
थाखा फैसा रांखावरि दंजोबोब्लाबो जेब्ला समा सफैयो जों बे बुहुमनिफ्राय जोङो थांनांगौ जानानै फैयो। दा बिनिखायनो जोङो बिबारफोर बादिल'नो बिबारफ्रा साननैसोनि थाखायल' बारो आरो बिनि उनावहाय लहरायनानै सिरियो। बाराथारब्लाबो जानांगौ 1 मास बिनि उनाव सिरिनानै सेवगोन, लहरायगोन आरो जेरै जों आलासि जानो थाङो सानथाम सानब्रै थानो हागौ बिनि उनाव जों गावबा न'आव फैफिनो आरो खुहा जों मोनथिगौ फुङाव खुवा खुयो आरो जेब्ला साना ओंखारो लासै लासैनो बे खुहाया गोमोरलाङो। दा बेफोरबादिनो नोंथांमोननि जिउआबो आरो आंनि जिउआबो पारमानेन्ट नङा, दसे समनि थाखायल'नो स्थायि नङा। दा बिनि बिसय बाइबेलाव गोबां दङ। आं दिनै मोनसे पद बिनि बिसय फरायनानै होनो सानदों। बेनो जाबाय जेम्सनि लाइजामनिफ्राय 4 बालाब 14 सिरियाव जों मोननो हायो। अन्नानै खोनासंदो। अब्लाबो गाबोना मा लाबोगोन नोंसोर बेखौनो मोनथिया। नोंसोरनि जिउआ मा? मानोना नोंसोर दसे नुजानाय गोमोरलांफिननाय खुहा बायदि। अब्ला नायदो जोङो नुजानाय दसेनि थाखाय नुजानाय खुहा बायदि दसेनि उनाव बियो मा जायो? गोमोरलाङो। दा बिनिखायनो जोङो मा खालामनांगोन? अराय समबो साग्रिद जानांगोन, मोजाङै थानांगोन, थिग थियारि जानांगोन आरो हुसियार जानानै थाबाय थानांगोन। मा समाव सफैगोन जों रावबो मोनथिस' हाया। सासे गोथार दङमोन, बिनि मुङानो जाबाय फिलिप नेरि। जेब्ला बे गोथाङैनो दङमोन सानसेखालि सासे सुबुङा मानसिया बेनाव सोंबाय, "ओइ फादार, दा बादियाव थैनाय फैयोब्ला नों मा खालामगोन?" आरो बे समावहाय बियो फुटबल गेलेगासिनो दङमोन आरो बियो बुंबाय, "जेब्ला आंनि बे बुहुमनिफ्राय थांनांगौआ समा सफैयो आं मा खालामगोन? आं दा गथ'फोरजों फुटबल गेलेगासिनो दङ, आं फुटबलखौनो गेलेबाय थागोन।" दा बिनिफ्राय आं बुंनो सानदों आंनि अनजाग्रा लोगोफोर, जोङो अराय समबो साग्रिद जानानै थाबाय थानांगोन। नोंथांमोननि जिउआ आरो आंनि जिउआ साफा जानांगोन, परिस्कार जानांगोन, गोथार जानांगोन। जेरै फिलिप नेरि, गोथार फिलिप नेरिया बेखौ बुंनो हादों मानोना बिनि जिउआ, बिनि गोसोआ जोबोद मोजांमोन। दा जिखुनु जाया थैनाया सफैयोब्ला बे बुहुमखौ नागारनानै थांनांगौब्ला बियो साग्रिद, रेडि। दा बिथांबादि गोथार फिलिप नेरि बादि जों साफ्रोमबो बुंनो हानांगोन, थैनाया फैयोब्ला आङो साग्रिद, जिखुनु जाया मानो खामानि मावनायखौनो होन, उन्दुनायावनो होन, जिखुनु जाया थैनाया फैयोब्ला आङो आजावनानै लागोन। दा बिनिखायनो साग्रिद जानांगोन, रेडि जानांगोन, जों थामथिम जानांगोन। माब्ला फैगोन जों मोनथिस' हाया। आं बिनि बिसय आरो मोनसेबाव बाइबेल पद फरायथिनानै होबावनो सानदों। मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना आं मोनथिगौ गोबाङानो फरायो, निस्सय आं फराया होनजोबा, गोबाङानो फरायो। आं फरायैफोरनो थाखाय बेखौ आं फरायथिनानै होबावनोसै। बेनो जाबाय गोथार माथाइनि गाहाम बाथ्रानिफ्राय 24 बालाब 42 सिरिनिफ्राय 44 सिरिसिम अन्नानै खोनासंदो। सिरि मोननानै था, मानोना फोरबुआ बबे सानाव फैगोन नोंसोर मोनथिया। नाथाय बेखौ बुजि, सिखावआ हरनि बबे समाव फैगोन बेखौ न'नि बिगोमाया मोनथियोमोनब्ला बियो सिरि मोननानै थागौमोन आरो सिखावखौ न'आव हाबहोनाय नङामोन। बिनिखायनो नोंसोर थाम-थिम जा, मानोना मानसिनि हौवाया नोंसोर मोनथियै मुगायाव फैगोन। अब्ला जिखुनु टाइमावनो थैनाया फैगोन। दा बेनिखायनो जों रेडि जाजोनि, साग्रिद जादोनि आंनि अनजाग्रा लोगोफोर। बिदिब्ला फैदो, खोनासंनायनि थाखाय हामबायसै। दिनैनि भिडिअ'आ एसे गोलाव जाबाय, अननानै जोबजासिम
नायनायनि थाखाय हामबायसै आरो मोजां मोनबायब्ला अननानै गुबुनफोरनोबो शेयारिं खालामदो, राननानै हरदो, जाहाथे बिसोरबो मोनथिनाय बायदि गियै बायदि थाम-थिम जानानै थानाय बायदि। हामबायसै, गोजोन्थों, खुलुमबाय। इसोरा नोंसोर बयखौबो रोजा रोजा बोर होथोंसै।